हेलौ रायजोफोर खुलुमबाय बरायलायबाय मोनसे गोदान भिडिअआव आंनि दखाननिफ्राय आरो ब्लगखौ आं बेनिफ्रायनो जागायनोसै गोबाव सम जाबायमोन भिडिअ खालामनाया नोंथांमोना नायलांबाय था दखानाव थानानै मोनसे पार्सेल सफैदों आरो दिनै बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि फिसाजोनि थाखाय गेन्जि आरो दाथ' गरम बोथोर सफैबायना बेनिखायनो गेन्जि अर्डार होदोंमोन दा सफैबाय र' एसे खोन्थानि आं नोंथांमोनाबो मोजां मोनोब्ला गथ' गथायफोर दङब्ला बिहरनोबा बिहरनो हागोन आं लिंकखौ होगोन कमेन्टआव हरबानो जाबाय अब्लानो लिंकखौ हरगोन आं टटेल गांथाम दं आरो नै नोंथांमोना नायदो गांसे गांसे नै बेबायदि गरमाव गानग्रा सुनानै एसे फोरानहैनांसिगोन डाइरेक्टथ' गानहोजाया नालाय गांनै ओमफ्राय नैजों गांथाम बे गांनैया कालारा एखे ओमफ्राय मोनसे गांसेयाल' पिकचारफोराबा माबायदि र' नायनि आङो पिकचारा माथो सेम बे गांनैनिया ओमफ्राय नै बेबायदि आरो गांनै ओमफ्राय गांथाम बेनो आरो सोरबाफोर मोजां मोनोब्ला बिहरनो हागोन आं लिंकआव माबा कमेन्ट हरोब्ला लिंकखौ हरगोन ओमफ्राय आङो गानहोनायनानै फिसाजोखौ नोंथांमोननो आरो खोन्थाफिनगोन माबायदि नुयो दखानखौ आङो बन्द' खालामलांनोसै ओरैनो आं सोजोब्बाय बाहेरायाव आलायनायफोरखौ ओमफ्राय नै आंना बेखिनियानो माल थिखोनो हायाखै बारा ओमफ्राय आं बाहेरनि सिनारिखौ एसे देखायनि नै बे सिगाङावथ' आंना मैगं दखान थाजोबोमोन नालाय ओमफ्राय बिसोरो बन्द' जाजोबनानै थांबाय आरो नै बे जों गंनैसो दं बन्द' जाजोब्बाय बैखिया साहा दखान दं ओमफ्राय बयलार अमा ओमफ्राय मोखांजों मोखां आंनिया नै वाइन शप सोरबा आन्दायोबा आंनाबो गोजौआव बेनार दंखायो जेनेबा ओमफ्राय नै सिगाङाव वानसो दं आरो ओमफ्राय ओरै मैगं दखान नैखौबो आं बाहेरायाव दोनोमोन नालाय सेन्देलखौ दाम खमनि दङ जेनेबा नैफोरो खमावनो होयो ओमफ्राय नैफोरखौ नुनायनि एसे बाहेरायाव दोनो आङो क्रक्स ओमफ्राय नै एडिडासनि बेफोरखौ ओमफ्राय बेखौ आं दा सोबाय आरो ओमफ्राय सोजोबनानै दा साटारखौ मारिनानै ब्लड न'आव थांसै दा बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना ओरैनोथ' गोबाव सम जाबायमोन ब्लग होयिया दा बिदिब्ला नायलांबाय थादो नै गोजौआव आंना बेनार दंखायो आन्द्रा मान्द्रा क्लथिं स्ट'र बेयावनो आरो ओमफ्राय बेयाव ग्लास होथेनाय दं आन्दायनाङा दै दखानखौ थिंसेयाव नायदावबानो आंनि नामखौ नुगोन ओमफ्राय हाबफैनो आन्दायनाङा साथाया लांख्रांबायलै नै सोरनिबा मैगं दखाननिया उन्दुवाखै नानिया नै गेलेबायसो दं उन्दुवाखै इस नै गेन्जि सुनि र' सुनि उन्दुवाखै नोङो दसे उन्दु आयौ र' दे सुहैग्रोनि दे आखाइ आथिं सुनो नैखौ गेन्जिखौबो सुनोसै दसे सोमहाबना दोननोसै दैयाव ओमफ्राय डेटलजों सुनानै बोखांनोसै आरो डाइरेक्ट गानहोनाङा दै गस्लाफोरखौ नोंसोरबो एसे सुस्र'नानै गानहोनांगौ नानिया सुनानै गानबाय गेन्जिखौ नै मोजां आयौ मोजां गेन्जिया बेरायनोसो लेंदों बे नै बानलु सिब्रुखौ खावसे माबा खालामबाय आसार ओमफ्राय आरो थाइबावलायबाय माने थाइखानाय मोनबावबाय आरो दा बेखौबो खानानै सोदेरनांसिगोन ओरैनो बयामसे जाखाबाय फुल दाहाय खोन्थागोन र' आङो दान्दिसे बेरायना फैनोसै नायनानै दसे बेरायहैनोसै जि सान्दुं दिनै फुंनिफ्रायनो नायलाय वा देन्जार सान्दुंलै दिनै नैखौ खालायनोसै बानलु सिब्रुखौ माने सोदेरनांगोन ना बैयाव बानायखानायाव बयामाव दासो देखायनायाव सोदेरगोन आरो बारा गैला गोथां दंबावो माखासे गोथांफोराबो मोनबाय थाथोंसै नै बेफोरो उनाव आरो बानायबावगोन ओइ गोजौआवबो दं र' आं खाग्रोनि नै बेखिनिखौ सोदेरलायनोसै दा दसे फोराननानै हाफ्लेनानै आरो नै आसारा बेखिनि दं नै बेयो जाहैबाय बानलु सिब्र आं बानायनाया बैग्रि जलफाय बानलु ओमफ्राय नैबो जलफिमोन खोमालै बेखौ मा होनोमोनलाय थाइसुरि नैखौ थाइसुरि ओमफ्राय जलफि ओमफ्राय नै आं बानायनाया नैयो बानलु सिब्र बेखौ दा सान्दुङाव दोननोसै आरो नङाबा गाज्रि जागोन ना सान्दुङाव सम दोनबाय थानांगौ बेखौ जानोसै ओंखामजों माजों जाबाय थानोसै नै बिराद मोजां थाइथामाव 10 थाखा खरि फानहैबाबो बिराद मोनगौमोनलै फानहैनोसै नामा नै ओरै थाइथाम बरिया पियर मुलि सुलि होनाय नङाना जोंनिया ओरैनो गायनानै दोननाय आरो बरिया जानाय नै ओरै थाइथाम 10 थाखा खरि फानहैनोसै खोमालै दा ना बोरै मा होनदों फानहैनांगौ
बिफाङावबो मोनना दंबावो खोमा बिफाङाव एसे नायनोसै दा ओमफ्राय मिलायनानै लांफानोसै सोरबा बायोब्ला फाननोसै नङाबा आं फोरानफैफिननोसै आरो ओमफ्राय माने गोरानबो जानानै बिराद मोजां मोनो आं बानलु सिब्र'खौ। आङो दायो दखानाव फैफिनबाय मोनायानो जाबाय बर्थमान ओमफ्राय माने आं आसारखौ मोजाङै देखायजोबनो मोनासै मा मा दं आं नोंथांमोननो उनाव खोन्थाफिनगोन आरो नै मोनाबिलियाव आंनि दखानखौ एसे देखायलायबाय आं नोंथांमोननो दाख्लैबो खोन्थादोंमोन ना बिदि लाइट होदों ओमफ्राय एसे लाइटआ पावार जाबावनांगौ आरो बारा साथियासै लाइटआ नै कास्टमार सासे दंफैयो जिरायग्रा आरो बियो कास्टमारथ' नंला गामिनिनो ओमफ्राय बाहेरखै हराव नै बेफोरबायदि हजों दङ मैगं दहाय बन्द' गोजामोन नै गेजेरनिया बन्द' दिनै मानोबा बन्द'थाय फैयासै खोमा ओइ अखाफोरा जि साफा नुदों नायलाय अखाफोर गावदां बा बरिया नुदोंलै ओमफ्राय नै जोंनि कालपानि बाजारा दसे फिर जायो बाहेरायाव बेबायदि हाफ पेन्ट गांनैसो आलायना दोनदों आङो नै फिसाबो गस्ला गांनैसो ओइ बाखिखौ आलायथ'वाखै माने गाज्रि जायोना गाज्रि जाजानो गिनांगौ ओंखायनो आङो बाहेरायाव आलायजोबाखै आरो ओमफ्राय नै सोर सोर क्रक्स नांगौ होन्दोंमोन बिसोरो लांफैनो हागोन नोंथांमोना नै पुमानिबो गथ'फोरनिबो मोनगोन नै बरिया लांफैदोल' नै गाननायाव बिराद स्मुथ मोनगोन बेखौ ओमफ्राय बेयो एसेल' बेयो एसे मोजांसिन ओमफ्राय 6 पकेट हाफ पेन्टफोरखौ नै बे सिङाव दोनजोबदों माने बाहेरायाव दोनबा धुला बाला नांजानो गिनांगौना ओमफ्राय जाय बिथांमोना बेफोरखौ गानो नैफोरखौबो लांफैनो हागोन ओमफ्राय नैफोराव दङ 6 पकेट लंपेन्ट ओमफ्राय नै बाहेरायावबो माखासे आलायना दोनदों सिङावनो आरो ओमफ्राय बेयाव जाहैबाय आं थाग्रा आं जिरायग्रा ओमफ्राय मुजाबो मोननो हागोन ओमफ्राय बुटबो मोननो हागोन फुटबलनि नै प्रेक्टिस खालामग्रा इयो गुसुं जादा बे मुजाया बेफोरखौ मोननो हागोन आरो ओमफ्राय बाखिथ' मा नै बेबायदि लाबारनिबो मोननो हागोन हाफ पेन्टआ मोजां मोननो हागोन लांफैदोल' सोर नांगौ गामिनि नै सेंग्राफोर फैदों सम सम माने कास्टमार गैयाब्लाबो बिसोर फैबा बिराद मोजां मोनो आरो टाइम पास खालामनो रायज्लायनो एन्टारटेनमेन्ट खालामहोयो जों माने ड्रेसफोरखौ फाननो मोनाबाबो बिसोरजों रायज्लायनानै बिराद फानना बायनाय मोनो आरो बायनाय माने फाननो हानाय बायदि मोनो आरो बिदि थाफैलाबायबानो सेल जायाबाबो सेल जानाय बायदि मोनलायथारो बिदि थाफैबा आरो जाय बाखि होआखैनो आदाना माल माखायानो खालि जाना दं बाखि होयो माखाया बाखि होफैयो ओइ नै फंबाया माबानोदो जाय बाखि लांदोंमोन फैनांगौनो नाम गारि थलायला ओंखायनो बाखिया होफै बेसेरा दखानाव ओइ नै खालि जाजोबना दं बक्सफोरानो नुवाखै बेफोरखौ फुल खालामनांगोन नै लांदां जाजोब्बाय नैफोरबो गासिबो ओरै एकदम बुंजोब होनांगोन ना भिडिअआ बेनोसै रायजोफोर उनाव मोजां भिडिअ लाबोफिननोसै फेमिलि भिडिअ दाथ' ओरैनो टाइम पास सिस्टेमसो जाहैबाय नालाय आं भिडिअबो लाबोथारनो हायाखै ओमफ्राय दे उनाव लोगो मोनगोन रायजोफोर नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों।